खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारी दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मसलपुराव सोलोंथाइ बिफाननि बडोलेण्ड जिउ राहा मेला। सालबारिनि रौमारियाव सोमोनांथाव मानसि बुथारनाय जाथाय। सालबारिनि टेकियाजानि फोथाराव IPL जुवा हमदों। 2011 मायथाइयाव मण्डलनि साख्रि थिसनथायनि मुङाव BTCआव लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मण्डलफोरनि ट्रेनिं होनानै आनजादाव पास जानानै फैनाय मिल्टन बसुमतारिनि बेफ्रुसार बिबुंथि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। सोलोंथाइ लानायनि उनाव सासे फरायसाया गावबा गावनि जिउ राहाखौ लानानै माब्लाबा जिंगासिनायखौ नुनो मोनो। बे जिउ राहाखौ नागिरनानैनो गोबां फरायसाफोरा जाफुंसारो आरो माब्लाबा लामा आन्दायनानै थानांगौ जायो। फरायसाफोरनि जिउ राहा दानाय थांखिजोंनो प्रमद बर' दैदेननाय BTR सरकारा BTR हालामाव थानाय फरायसाफोरनि मदद जानाय थांखिजों गोबां मावथांखिफोर लानायखौ नुनो मोनदों। बिदिन्थि बायदियै बड'फा सुपार 50 जाय मावथांखिनि जोहै रांखान्थिनि आंखालाव खाबु मोनै गोबां गोसो गोनां फरायसाफोरा बेसेन नाङाजासे कचिं लानानै हादोरसानि गुबुन गुबुन गोजौ थाखोनि सोरखारि साख्रि मोननायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो फरायसाफोरनि जिउ राहा महरै BTR हालामनि मोनबा जिल्लानि गेजेराव मैया सनिबारखालि बाक्सा जिल्लायावबो बाक्सा जिल्ला एबसुनि मददजों फरायसा सानजों लोब्बा लाखिनानै BTR सोलोंथाइ बिफाना बाक्सानि सदर मसलपुर फरायसालिमायाव बडोलेण्ड जिउ राहा मेला खुंफुंनायखौ नुनो मोनो। बाक्सा जिल्लानिनो बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमाफोरनि सा 500निबो बारा फरायसाफोरा बाहागो लानाय बे बडोलेण्ड जिउ राहा मेलाखौ बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया बेखेवनानै होयो। लोगोसेनो बडोलेण्ड जिउ राहा मेलायाव फोरोंगिरि महरै बाहागो लायो नवमिता भट्टाचार्य, सार्टिफाइड केरियार काउन्सिलर आरो लाइफ स्किल ट्रेनार गुवाहाटी, डक्टर मन्टुलाल बसुमतारी लोगो बिबुंगोरा मेकानिकेल इन्जिनियारिं बिफाननि BBE फरायसालिमा क'क्राझार। बाक्सानि सालबारि अमराधारि गामिनि माधब कलितानि खनले गाग्लोबनायाव रौमारि गामिनि 56 बोसोर बैसोनि ज्योतिष दास मुंनि सुबुङा जिउ गोमानायनि अजद होदों नखरनिफ्राय। अजद बायदियै मंगलबारखालि मोनायाव जमुआगातिनि दोल फोरबोआव माधब कलिताया गाग्लोबदोंमोन ज्योतिष दासखौ। माधब कलिताया अबर' सुरक्षा कमिटिजों सोमोन्दो दङमोन। गोब्राब जोखोम जानाय ज्योतिष दासखौ हाखु दाखुयै सालबारि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। बेनि उनाव डाक्टारनि सुबुरुन बायदियै गिबियाव बरपेटा देहा फाहामसालियाव बेनि उनाव GMCHसिम दैथायहरनाय जादोंमोन ज्योतिष दासखौ। जोबथारनायाव थांनाय शुक्रबारनि मोनायाव GMCHनि एमाव अबथिरायै थैनायखौ गोबानानै लायो ज्योतिष दासआ। जिउ गोमानाय ज्योतिष दासनि गोथै देहाया GMCHनिफ्राय न'आव मोनफैनायनि उनावनो सोमोनांथाव थासारि सोमजिदों। दायनिगिरि माधब कलिताखौ हमनानै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि खालामदों नखरनि आरो गामिनि रायजोफ्रा। जाथायनि सायाव नखरनि सुबुंफोरा आनन्द बाजार आउटपस्टआव अजद दिखांदोंमोनब्लाबो दायनिगिरिखौ हमनायाव पुलिसआ फेलें जानायनिबो अजदजों दुखु फोरमायदों नखरनि सुबुंफोरा। सालबारि महकुमानि पुलिस बेंगिरि नीलतपल सयकियानि दैदेननाय आरो आनन्द बाजार आउटपस्टनि IC आरो पुलिसनि हेफाजाबजों आनन्द बाजार आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय टेकियाजानि गामिनि फोथाराव थांनाय सनिबार मोनायाव सासे IPL जुवानि बुकिखौ हमनो हादों। हमजानाय बुकिया टेकियाजानि फोथार गामिनि 32 बोसोर बैसोनि युसुफ आली होननानै सिनायथिनो हादों। पुलिसआ मोनसे नायबिजिरनाय हाबाफारि लानानै टेकियाजानि फोथार गामिनि गावनि न'आवनो हमो IPL जुवानि बुकि युसुफ आलीखौ। युसुफ आलीनिफ्राय गंसे जुवायाव बाहायनाय मबाइल फन नोगोद 1310 रां जब्द खालामनो हायो पुलिसआ। जब्द खालामनाय मबाइल फननि गेजेरजों गोबां अनलाइन जुवानि खौरां मोन्दों होननानै पुलिसआ मिथिहोदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोङाव थानाय सनभाइरा गामिनि मिल्टन बसुमतारिया मण्डल साख्रिनि फिथाइखौ लानानै गोख्रों रावजों फोरमायथिदों। 2011 मायथाइयाव मण्डलनि साख्रि होनायनि मुङाव BTCआव लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मण्डलनि ट्रेनिं लिरनाय आनजादाव
पास जानानै फैनाय बेनि उनाव गुवाहाटी ट्रेनिं सेन्टाराव थांनानै ट्रेनिं होनानै पास खालामखांनायनि उनाव बै समाव BPF सरकारा दङमोन। बै समाव रेवरेवा नार्जारिया EM महरै दङमोन। बिसोरनो इन्टारभिउ लागिरिमोन। 2013 मायथाइनि जानुवारि दाननि जोबथा अक्ट'आवनो साख्रिनि फिथाइखौ होजोबनो गोनांमोन, नाथाय दासिमबो खबर गैया। बेनि बागै सोंहैब्लाबो सार्कुलार होआखै होननानै फोरमायो। बेनि उनाव रेवरेवा नार्जारिया गावनि टिकेट मोनैनि जार्लायावनो डिस्ट्रिक्ट वाइज एक्जेक्शन पस्टआव नाथाय अल BTR सार्कुलार होनानै होदों। बे समाव जायफोरा रेवरेवा नार्जारिजों मोजां सोमोन्दो थानायफोर हरजों हर थांनानै 4 लाख, 5 लाख, 6 लाख होनानै फैनायफोरनोसो एपइन्टमेन्ट लेटार होनानै होदों होननानै फोरमायदों। जायफोरा फैसानि सोमोन्दो गैया एबा फैसा होआखै बिसोरखौ गालांदों होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायदों नीलतपन बसुमतारिया। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनोदि हाइकर्टआव केस होब्लाबो जेबो गनायनानै लायाखैसै। मानो होनोब्ला हियारिं जानायनि सिगांनो सार्कुलार होनायनि गेजेरजों एपइन्टमेन्ट होनानै होनायाव गोदाव सोराव जानांबाय होननानै फोरमायदों। बेनि उनाव 2019 मायथाइयाव बै समाव रौता बियाबनि BPF सरकारनि EM अलिन्द्र मुसाहारिया गोजाम ट्रेनिं पास जानाय फरायसाफोरखौ नाया, खालि फैसा होनायफोरखौल' नायोमोन होननानै फोरमायथिबावदों। बेबायदिनो 27 साखौ इन्टारभिउ गैयाब्लाबो ट्रेनिंआव हरनानै पास खालामनानै फैनाय लोगो लोगो 2019 मायथाइयाव अलिन्द्र मुसाहारिया BPFनि बै समनि सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्ड CSBनो इन्टारभिउ लानो होयो। अदालगुरिनिखौ अलिन्द्र मुसाहारिया गावनो दायथ' लादों आरो क'क्राझारनि थालांनाय केन्डिडेटफोरखौ CSBनि चेयारमेन मेम्बारफोरनो दायथ' होनानै बिब्दिनो हरजों हर 4 लाख, 5 लाख लानानै बिसोरखौबो बेबायदियैनो सिरि सिरियै दोनजोब्बाय होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो BTR सरकारखौ खावलायहरदों दि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सनफायरा गामिनि मिल्टन बसुमतारिया बेफोरखौ नायबिजिरनानै होनो थाखाय 21 सा रेभिनिउ डिपार्टमेन्टनि मण्डलनि ट्रेनिं होनानै आनजादाव पास जानानै फैनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होगोन होननानै गुरैयै खावलायहरदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।